रावबो नायफैयादि निदान जाबा फैसा होनांजानो गियोना मायोथाय। नोंथाङा जुदि बे भिडिअखौ नुदों अब्ला जोबजासिम नाय, नोंथांनोबो मालाबानि समाव गोनांथि जागोन। खुलुमबाय, बेंलाय नार्जारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबावबाय। आङो दायो काजलगावआवहाय ब्लाड लायनो थांगोन, माने थै लायनो थांगोन। दा थैनि इमारजेन्सि जाबावदों। मोननैखौथ' सोखांखाबाय, मोनथाम सोखांबाय आरो मोनसेनि गोनांथिबाव। आङो दा इमारजेन्सि लायनो थांगोन। आङो नोंथांमोननो एसे ब्लग देखायलांनो सानदों, नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय। ब्लाड बेंक, थै होग्रा। बैयाव एक्सट्रा ना माबा खालामोलै। काजलगाव JSB हस्पिटालाव थै नेगासिनो दङ जोङो। नेब्लाबो मोना, दासिमबो थैयाखैनो। सानै लाबोबाय, सानैबो रिजेक्ट जाबाय। AB पजिटिभ थै नांगौ जोंनो। मैया दाख्लै मोनथाम लांखांबाय, ओमफ्राय दा मोनसे नांबावगौ। मोनसेखौ नेब्लाबो मोना दासिमबो। ओरैबायदि टाइम जाबाय। नेयैनो जोङो 9टायाव फैदोंमोन, दा खयथा जाखो? 12टायानो जाबाय। बिराद माबालै लोगोफोर। दा माथो खालामबावनो, मानसियाबो एसे सिरियास जानानै दङ। ओमफ्राय दिनै अपारेसन मावनांगौमोन। मा जायो, थैयाखौ नांगौ बायदि सोनो हायासै। मावगोन ना मावलिथाय मिन्थिथ'ला आरोना। दा जोङो नेगासिनो दङ। आरो सोरबाफोर नोंथांमोननोबो थैनि गोनांथि जादोंबा बे काजलगाव JSB हस्पिटालाव मोनगोन। नोंथाङा थै डनेट खालामग्रा मानसि लाना फैनांगोन, ओमफ्राय बेनिफ्राय सोलायनानै लांनो हागोन आरो। बेवहाय हस्पिटाल फिसा 1050 लाखियो। थै डनेट खालामनानै लाङोबा ओरैनोथ' हरखाया, एक्सट्रा बायदिसिना खालामो होनोब्ला बैयाव फ्रियावनो जागोन हनै। जायगाफोरखौ नायनानै लाखा, सोरबाफोर फैबा आन्दायै बायदि। एक्सट्राया बबेमोनलाय? नै बै न'आ, बै न' गोथाङा एक्सट्रा। ओमफ्राय नै थैया नैबेयाव मोनगोन आरो, नैबे न'आव। थै ब्लाड बेंक बियो। रायलायनायाव खोनादोंना खोनायाखैथाय? थ' माइक लागायनाय जायाखै लोगोफोर। दा नोंथांमोना ओरै गेटजों हाबमोबा सिदा जेनेरेटर दोनग्राजों फैबानो डाइरेक्ट बेयाव मोनफैगोन आरो। बै गोजा गुफुर कालार फुननाय नुनाया बियो जेनेरेटर दोनग्रा, गारि दोनग्रा। बे गेटजों सिदा एकदमबारे सिदा, गेटा गिदि गैया। जोंबो एसे मोनहांहांनि खाथियाव दङ। मोनोब्ला एसे थाबैनो थांनोसै, थाबैनो नांगौमोन दिनै थैया। आङो मैया लांफैदोंमोन, ओमफ्राय मैयाबो सासे मानसि रिजेक्ट जादों। बिनि थाखायनो मैयाबो मोनलाङाखै। ओमफ्राय दिनै फुङावनो फैफिनबाय, फुङाव लिंहरनायखाय। आरो दिनैबो सासे रिजेक्टबाव। मा खालामनांगौ जाखो? ओमफ्राय दा गोदान मानसि लिंहरफिनदों आङो, माला सफैयो बेखौ नेगासिनो दं आरो। सोरबाफोर डनेट खालामला हांगौ सानदोंमोन, जोंनि बर' मानसिनि साथि मोननाय जायाखिसै। खुरुमाफ्राव नै नायफैगौआनो सासेबो, दुखुसो मोनना दं आङो। न'नि बंस' जाथि गैयि बायदि खालामो, रावबो नायफैयादि निदान जाबा फैसा होनांजानो गियोना मायोथाय मिथिला आङो। फैसायालाय आङो जाथिफोरनाव बिखायाखैनो, जा अनलाइन ओरैनो डनेट बिदों बे जादों। आरो 26,800 डनेट जादोंमोन। ओमफ्राय दाख्लै आङो सासे मानसिनाव बिना लायबावदों 10,000। ओमफ्राय सोरबा ओरैनो आखायाव हरफालाबायदों। बिथांमोननिसिम जोबोद साबायखर थाबाय। बिथांमोना बबेबा लोगो मोनला, आंनि भिडिअखौ नुदोंब्ला लोगो मोनोब्ला हरफालाबायदों आंनि आखायाव। सोरबा 1000, 500 बिदिनो हरलाबायदों। जोबोद साबायखर थाबाय बिथांमोननिसिम, बेबायदि हरनायनि थाखाय, अनहरनायनि थाखाय। दा आङो दसे सम नेबावनोसै, ओमफ्राय नोंथांमोननो दिन्थिनोसै आरो।
लोगोफोर दायो मानसिखौ अपारेशन रुमाव सोनाय जाबायनो अपारेशननि थाखाय बिनि थाखायनो जों हाखु दाखु थांगासिनो दङ नै एकदम अपारेशनाव थैनि गोनांथिथारनो दा थैखौबो बिराद गोबावजोंसो मोनबाय बेनि थाखायनो जों दा इमारजेन्सि थांगासिनो दं थै बक्सआ बेनो नै बेनि सिङाव थै दङ दा बेखौ खुलिथ'नाय जानाय नंला नङाब्ला थैया लाथा खानो हागौ थैखौ दिनैसिमावहाय 350 पेकेट मोनब्रै सोनाय जाबाय दा आरो नांदेरबावगौबो जानो हागौ अपारेशननि उनावहाय दा बुंथ'नो हाया आङो बे भिडिअखौ लेट आपल'ड खालामगोन मानोना आं गासैबो डिटेल्सखौ लानानैसो बे भिडिअखौ आपल'ड खालामगोन मा नांबावगौ दा थै सोगासिनो दङ दा बेखौ नोंथांमोना नुनो हादों दायो आङो थैखौथ' इमारजेन्सि लाबो मोनबोनानै दा अपारेशना स्टार्ट खालामजेनबायनो नोंथांमोना बै अपारेशन खालामनायनि बे टिउमार आरो केन्सारखौ नायनो गोसो दङब्ला बे भिडिअखौ 1000 लाइक खालाम आरो 1000से शेयार खालाम लोगोफोरनो आङो नोंथांमोननो दिन्थिनो राजि आङो बेखौ भिडिअ क्लिप खालामना लाखिगोन दा गावसोर अपारेशन खालामखांबा आंनो देखायफैगोन आङो बेखौ भिडिअ क्लिप खालामना लाखिगोन माबायदि बे बेमारा नोंथांमोना नायनो रेडि जानानै था आरो नोंथांमोना बे भिडिअखौ 1000से शेयार खालाम भिडिअखौ 1000 लाइक खालामथार नोंथांमोना अब्लासो नुनो मोनगोन दाथ' अपारेशनाव सोबाय आं लोगो मोनफैयाखिसै आं काजलगावनिफ्राय इमारजेन्सि फैनांबाय एकदमबारे फन कि फन हमबाय थाबाय माने बे थैया सफैयाब्लानो अपारेशनखौ मावनो हायामोन आरोखि अपारेशना मावजेनबाय आरो खरसाबो बेसेबां थांखो बेखौबो अडिट खालामनानै आङो नोंथांमोननो दिन्थिनांगोन मानोना नोंथांमोना बिराद अनबाय आंखौ आङो बे अपारेशनखौहाय नोंथांमोननि अननायनि मददावसो खालामनो हादों दा बिनि थाखायनो आङो नोंथांमोननो दिन्थिगोन अडिट खालामना दिन्थिगोन खरसखौ नोंथांमोनाबोथ' मिथिनांगोन ना नोंथांमोनाबोसो 1000से अननाय हरदों सोरबा 500 सोरबा 600 सोरबा 300 बिदिनो बयबो डोनेसन खालामहरदों आरो गोबां मानसिया 5000 1500 2000 बेफोरबायदि हरदों नोंथांनिसिम जोबोद साबायखर थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ सालाम खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ 1000से शेयार खालाम आरो 1000 लाइक खालामथार बै अपारेशननि बख'नाय बेमारखौबो आं नोंथांमोननो दिन्थिगोन नेनानै था नायनो गोसो दंना गैया बे भिडिअखौ कमेन्ट खालाम आरो भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम चेनेलखौ साबस्क्राइब खालाम 1000 लाइक जाबानो नोंथांमोना आं देखायबाय अपारेशना साक्सेसफुल जाबाय लोगोफोर दा थैखौ टेस्ट खालामबावबाय नांबावगौ नामा आरो दा थैया 9%ल' दङनो 9% दङ बिनि थाखायनो इमारजेन्सि आङो फैनांबावबाय थै लांनो गासै मोनबा जासिगोन पेकेट मोनसेयाव 350 थायो मोनबा पेकेट जाबाय नोंथांमोना हिसाब खालामनो हागोन दा आङो लर आसामाव नेगासिनो दङ थैखौ 7 घन्टा जाबाय दासिमबो मोना थै दा जिरायै 7 घन्टा जाबाय आङो आंनि फंबायजों आंजों फैदों लांनो खयथासिमाव मोनो नायनोसै दा नुलांगोन नोंथांमोना नायबाय थालांबानो जाबाय आरो नैबे आं थाला देखायबाय थानाय दरजाया हारसिंनो गुल दाबनानै मावो सिगियो ना मायो मिथिला थ' आंबो हारसिं जिरगासिनो दङ दा बे ब्लाड बेंकआव होखायनो लाखिनो माथोसलै थैयाखौलाय दाख्लैनि बेददां मोनबोदों नोंथांमोना थै नांगौ जायोबा काजलगावआव लायोबा 6100 गाहामावनो जाबोगोन आरो पेकेट बेदग्रांलानि थै मोनबोगोन नाथाय लर आसामाव थाङोबा फैसाया 9000 थांगोन नाथाय थैया पेकेटाव खम फैगोन आरो
फैसाया बांसिन थांगोन बेनो आरो लवार आसामावहाय काजलगावआव साबसिन